मोहनपुर विधानसभानि लेफुंगा आरडी ब्लकनि अबिचरन एडिसि विलेजनि लामातै जायजर सोनामनानि सानमंति कायसा कक्तमा फुरंजाकबनि लाइथांनि सेप्तेम्बर दाननि चिचुको सालबारियाव सर्दिराम ठाकुरफारनि सिमि कान्ता कुब्रा आमसिनि तंकसंतनाय लुकरगनि हामख्रायनि बागै जायजर सोनामनानि ते लामा सोनामनानि खरांनि साजाकबनि आ कक्तमा आवायमं अंगमानि जाग्रनो हाफांनि मकलक लाई लाइथांनि नभेम्बर दाननि जिसिनि सालमारियाव जायजर सोनामनानि बागै हलंकारिबानि तै बसकांनि तालबरिनि बिसिंगनो जायजर सोनामबायनाय हिनि कक्साका हास्रि मन्त्रि रतन लाल তিনি ডিসেম্বর তালनि सिनि सालमारिबो सर्दिराम ठाकुरफा आमसिनि तंकसंतनाय खरसा ताकुक मनोरंजन देबरमा अबहायके कक्तमा आवायै हापां लुवाजि बुंनो हाबाय खा गाहाम याफारका हाइके जागा जागा लाङै फुनोमा बागै दै करै कारें करै रंमा लामा हान्या रंना लाङै फुनोमा बागै अबर फुनमान बिसिं तै लामा रंमान बागै लाइले हामा एमने काम चेंगमानि नंनि ओ बिरिस ताबुक सालबोसंखा चेंगमानि 17 तारिखसिम चेंगमानि जे ताक चेंग 17 तारिखसिम एमने तो स्रांसाथि चेनेलो ताबु फुनुक जाखाबो स्रांसाथि टिभिओ फुनुक जाखा फुनुजामनि यागलो 2 मास सिगां फुनुजामनि यागलो ताबु कामचेंग रे जाखा हाइसुले बाहेर माता नंनि ओ आमचाइनि बिरिस माबागै माबागै बा थानानै हिमाने एनो सुजुग सुदार नरत बिसि कलमर मै बिरिस करै जाजर करै थांलाय सुखायमिया यादि थाङै फाइमिया जों एसे जान बागैनो गुरगि माथाङो अनेक दिगदि हासार दै सामबादे हाइन दङ हाइनि हासार दै ना थाङो मा फायो ताखाय म गाहामखै द थाना फाइनो सुजुग सुदारनाय दाम ओ कामिनि मो सयद्राम ठाकुर पारा आबो लेफुंगा आदि ब्लक यांग हंगे मो टकेरे सरो पारा खब बस फैमिली तो है 50 परिवार हम हाइरो ब्लक थाना हिनि फाइनिया सुजुग सुदार म ताबुक खांखाय सुजुग थाना हिनि गारि राको वाटी पान्ते तिं तोरखाय थांमै याय बुयां फाइनिया हम हाइ अनेक जादि गुरु फाइनांग भाई मा दं अबहायके ताबुनि चेनेल नि बखाक्तै जेटा फुनुक जागै आवायमुं फुनुक जागै सरकार पदक्षेप तामानि अब हंगाय तो ताबुक अमनाय फुनुक जागै बर खाजा खाबनि बिसिंते काहाम फुनुगै थांया हिमे दारो फुनुगै देखाय आब्रम बिसिंते बर नगै खायनांखौ अम सिमि यातै दुइता कबाय दं सिनर आम ता किसान मै गुरि थांबा दं आम परा सयद्राम तु काने परा थां हिमाया अब जतै 5 मिनिट नि लामा से ताउ आधा घंटा लामा गुरि हिमा दं आम हाय जामा दं ता अब ताउ खाजिया को बर कक सिंदि दं नाय हनै इ या ताबो या बा हायरो अख मानदाय आदि ब्लक आमखे मानदाय आदि ब्लक अब खले फुङा ना अब नम्बर ददि खायकै देख सानायका मुसाके मुसु क्लाइ थाका जागा मुसु थाङै खाजिगै आ हम हाय लामा र बेलायनो हामबाय